Subscribe खालामदो जोंनि बड' टुन चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनो। बे खावलाया मा दाबो फैयाब्रा दहायनो लेंहरबाय 8थायावनो 9था जालायबाय नै दासिमबो सफैया। जेब्लायबो लेट खाबिना हिनजाव बायदिसो मानसियानो थाबखौनो जाया लेजि थानाय मानसियानो। बिबाजै गोदान ओंखाम संनायखौ जाब्रायखो ना माखोब्रा मानसियालाय मा दासिमबो सफैलायो। आसल गारजा मोनसे लेदे एसे लेट जाबाय एसेल' आठथानिफ्राय नेगासिनो मस्लिमा फाग्ला बायदि 9था जालायबाय नै एसे लेट बावनोलै माथो एफा गोबाव जाया मा खालामामोन हे ओंखामखौ थाबखौनो सङाखै जोंहा दिनै बेखायनो जानाया एसे लेट जादों। ए मा ओंख्रिमोन नोंस्रालाय? जोंना ओंख्रिया माबासोमोन थास' बिबारजों ना गोरानजों ओमफ्राय नास्राय बाथोन। बेखायनोथ' आसला जाब्रेनानै लेट जादों बेखौ होन संनायासो लेटलायनो। आं जानोनो हायाखै बारा सानाव नोगोद खान्थाल जादों खान्थाल बेखायनो ओंखामखौ बारा जानो हायासै दहाय। आया बैसोरथ' खावलाबो नङा होनदो खावलाजों सोमलाजों औ एफा हर गेजेराव मा खालामगासिनो बिसोरलाय मालाय बार जाफैदों खोमा बिस्रा थलाय एसे एदावहैनो मानसिफोरखौ। मा एक्टरफोर बे एफा हर गेजेराव मा खालामगासिनो नोंसोरलाय ना माबाफोर शुटिंफोरसो दंलाबायो नामा दा जोंखौबो लादोब्रा शुटिंफोर दंलाबायोबा। जेबो शुटिं गैयालै जिम जों नै ओरैनो बारसो जादों मोना नोंस्रालाय अबाव थांनो नागिरदों ज'लाय आइ बेलाय जोंनि आद्दाखाना जाम्बालाय जोंनि आद्दायाव जों थायाबा सोर थानांगौ मा खावला नोंथ' एक नाम्बार गिखौलै गिखौ मानसियासो मोना मोना बेरायो जानला मोनला नङा दे आं गिखौ नङा मिथिबाय जोजानो मोजांजों दाख्लै जोजानाया बावबाय दे जुदि नों गिखौ नङाबा बै गमारनि खाथियाव मोनसे भुट बांला दङना बे भुट बांलायाव नों थांनानै देखाय दे जोंनि मेगनाव होमबासो नोंखौ मानिगोन आं होमबासो नोंखौ गिखौ नङा होनना मानिगोन आं। अबे बै गमार खाथिनि बे नङा बे हाग्राबारि हाग्रा गुदु नङा ओइ फाग्ला बावहाय 101था मोदाय दङ खाथिजों थाबायग्राफोरानो बेफारिफ्रानो मोनायाव थांनो गिनाय बे लामाजों आब' थांसिगोनबावनो नोङो नोगोद मोदाय दं बावहाय फाग्ला दासिमबो खोनानो मोनदों जे जाय बावहाय थाङो राव फैफिनाखैनो खनसे सैमा मासे हाबलांनो मोनो सैमा थांबा सैमा फैफिनासैनो बाहेरायाव बावहाय थांनाय माने गावनि जिउखौनो फोजोबनानै लानाय थ' थांगोन आं नाथाय नोंसोर थांबा नांना नै खिथु राजिथ' थय फाग्ला मोदाया जोंखौ सिगिनो हाबाय मोदायखौलाय आसि बिजौ अमानो फिसिनानै गारहरनो हायो आं थ' नायथारनां नोंखौ आं नों खिथुसो थांगोन थ' नोंखौ नायगोन आं थांनो हाया ओइ फाग्ला थांजालाबायालै बावहाय फाग्ला बाव थांनाय माने गावखौनो गाव सोमब्रनानै लाहैनायसो जागोन ओंखारबोनो हाया मानो हायानो। बे जायगायाव दा हाबखा बे सिङाव हाबबाथाय लावगोनबो बेथा बेथिफोर ओइ फाग्लाफोरखौ हाबनांगौथाय लावगोननो थांफिनसै थांफिनसै माथो जायगायाबो हाग्रा गुदु लामायानो गैया माजों थांगोन जोङो अयथासार हाग्रानि आयु सयथो फरेस्टसोखा फरेस्ट मा खावला गिबाय नामा थांनो गिबाय नामा? आं गियाखै आं लामासो नागिरदों बबेजों हाबनो होननानै। आयु सुचु आयु मास मोननै जायगा बिलाय आयु गैयालै सुचु जेथेयाबा माबा थेवगोन आंलाय एफौबानि सोर आयु ओइ जिम गियाखै नामा गियाखै गिनो आरो गिनोसो मोनदों आथिङाखौ मावनाय हालाबाय गिजानाय आयु सुचु सेस आयु हट्स मावसुम बिलाय आयु मावसुम बिलाय बुरेस नामाब्रा ओइ खावला भुट बांलाया बेनो हाबहैदो ओइ फाग्लाफोरा हाबहैनानै थांफिनसै थ'दो दा मोदाय ओंखारगोन दा मोदाया जोंखौ जाजोबगोन दा जोंखौ बुथारबा बे दा दिनै थैयाबा गखालासिगोन गासिबो थांफिनसै रावबो थांफिननो मोना आं हाबहैगोन आरो नोंसोरबो आंनि खिथु फैफिनजोबनांगौ गावआनो जारलासो दं। बुदा आयु भुट आयु बे खामियारा मानसिनि हारासो बियो भुट जायो नामा बियो मानसि गोथैनि हारासो जाम्बा माखौ गियो बे खामि हाराया
हानाया आंनिनो नोंसोरो एबार गला ओइ खावब्ला नों मा जानला मोनला बुंलाबायखो आं खावब्ला नङा ए मालाय सोरथो नोंलाय खावब्ला नङा नोङो सोरथो होमबालाय